So hello everyone, good evening. दायो माने जोङो हादानाव फैदों आरोना हादानाव बेरायनो फैदों ओमफ्राय एसे बोथोरा माने अखा हाहां आरो सान्दुं दुंहां इदि जागासिनो आरोना ओमफ्राय जोङो माने हादानाव आलौ गायदोंमोन नालाय आलौखौनो नायनो फैदों ओमफ्राय नै बेयाव बे लाइन मोनथाम दङ बेयाव माने बानलु सिब्र आलु फाग्लाखौ गायनो होननानै दोन्दोंमोन आरोना गायनाय जाथ'वाखै बिफाङा एसे देरनो दंबावो आरोना बेखौ देरबाथाय गायनाय जासिगोन ओमफ्राय एसे बबेबा बिबार लाबाय लानायालाय ओमफ्राय जोङो मा गायदो बानलु ओमफ्राय ओजा थास' दङ ओमफ्राय ओजाथ' अमाबो थाबाय ओइनो सासे अमाखौ नायगासिनो गाहरि ओइ मोनसे खोथा सानसेखालि आङो गुवाहाटियाव अमा बेदर सोंदोंमोन दे गाहरि मांस आसेनाखि होननानै सोंदोंमोन ओमफ्राय मिनिबायसो दे माबाफोरा मिनिदोसो हारसाफोराथ' अमा बेदर इदि जायाना गुवाहाटिफोराव ओमफ्राय अमा सोंनायखाय मिनिबाय आरोना गावसोर रायलायबाय अमा नांगोन अमा होननानै गावसोर रायलायदो आरोना ओमफ्राय हारसाफोरा जाया नोङाथ' हारसाफोराबो अमा जाग्रा थायोना जायो खायसे जायाना ओमफ्राय जायैफोरा रायलायबाय आरोना ओमफ्राय इयाव जोङो इयाव हालदैबो इसे गायना दोनदो हालदैखौबो नायहैनि रज'वाखै बायदि मोनदों आरो हाइजेंबो गायदोंमोन हाइजेंआबो रज'थ'वाखै खोमा ओमफ्राय आलुआ अबेबा माबा लाबाय ना बिबार लाबाय अबेबा बिबार लाबाय नै फिसा फिसायावनो बिबार लादों माबा जौबावगोन इयो जौनायालाय इयावबो बिबार लाबाय नै इयावबो नै इयावबो बिबार लादों बिबार लाबाय ओमफ्रायथ' इयाव नै अबेबा फिथाइयानो थायबाय नै इनि फिथाइयानो थायदो आलुआ बेखिनियानो आरोना ओमफ्राय दायो हालदैखौ नायनो थौलाय हालदै रज'बायना रज'वाखै नायनोसै हालदैया दानो रज'वालै रज'नाय नंथ'आ बायदि मोनदां बेयाव वेदारा हिट जादों माथो सान्दुं गैयाबाबो हिट जादों हिट नुदों ग्रासलेण्डआ माखै दंमोनलै ग्रासलेण्डआ ओइ लामाया हाब्रु जाबाय दा थांजानाय नंला मालाबा थांगोन र' ग्रासलेण्डआव हालदैया बैयावसो नैबे बारियाव बे बारियाव बेयावनो गायदोंमोन जोङो हालदैखौबो हालदैयाथ' आं सानखादों रज'थ'नाय नङा दानो रज'खाया दानो एसे थाब रज'वालै हालदैफोरा हाइजेंफोरा एसे टाइम नांगौ माने टाइम नांगौ बेयाव रज'थ'वाखै बेखिनियावनो ओरै जिखिनि जोंसि होदो बेखिनियाव माने गायदों आरोना रज'थ'वाखै बै लुवार फिसा दं इयाव ओइनो अबेबा रज'दों ओइसा रज'बाय ओइलाय इयावबो रज'दों रज'सिगोन आरो जिखिजाया बिदिनो थेवबाबो एसे टाइम लायोना रज'नायाव टाइम लायोलै बै हाग्रा सिङाव दङ रज'दों ओमफ्राय ओइलाय इबो नै इयो मोनसेयाथ' देरबाय दे बियो देरगोनथ' आरो रज'गोन ओइ नै इयावबो रज'बाय खिलिबाय रज'लांसिगोन आरो बिदिनो अबेबा रज'बाय आरो नैलाय नैबो खिलिदों नै बियो गाइस जोङो माने हादानाव खोथिया बारि हालेवनायखौ नायनो फैदोंमोन आरोना सिगांनि खेबनै एवना दोनखाबाय सानै एवजाबाय खोमा ना सानै एवजादों ना सानै एवजाबाय फार्स्टआव खेबसे मोसौजों हालेवदो इखौ बाबाया हालेवदो ओमफ्राय सेकेन्ड बाराव ट्रेक्टरजों हालेवदो ओमफ्राय दा आरो बै गायग्राखौबो मैन गायग्राखौबो माने हालेवना दोननांसिगोन आरोना हालेवना दोनबाथाय बेयाव माने हाग्राया सेवगोन इयो उनाव हाग्राया सेवगोनबाथाय मोजां जागोन आरो आलिबो होना दोननांसिगोन नङाबा दै थानाय नङा दै लाखिना दोननांगोन ना मालाबाथ' दायो जोङो माने खोथिया बारिखौ नायग्रोनि माबायदि जाना दं नोंथांमोननोबो खोन्थिनो हागोन आरोना खोन्थिगोन जोङो खोथिया बारिखौ नायनो फैदों बेसिकेलि हादानाव एसे गायनो आरोना हादानावबो ओमफ्राय नायनोसै फारामावबो मोनोबा फारामावबो लानांगोन लोगोफोर नोंथांमोननो मोनसे बुस्थु दिनै इन्टारेस्टिं बुस्थुआ बेनो जाहैबाय थालिरखौ बिदि आलायना दोनदो इसा आलायनानै फोमोनदो नै खावसे जानानै मा जालायलांबाय जोबजोब्बाय बेखौथ' जाजोबनांसिगोनलै जोंसो आं जानोसै खाना दोनदो नै खाथाबनासो दोनलायबावो आलायनानै बोरै खाखोथाय खाखोना दोनदो थालिरखौ फाग्लासो बस'बायलां जानोसै बोरो आं जाग्रोनांगौ दा नै थालिरखौ बिदि ओरै आलायना दोनबावोसो इसोरो ओरै
फाग्लासो जानोसै नै जाग्रोबायानो सासेया दे थाइसे लेमलाय आंनो थाइसे लेमलाय थालिराथ' मार गोदै जागोन बायदि मोनखादों आं थालिरखौ देलाय लेमना लायनो माबा लेथ्रा नांदोंलै लेमलाय बेफोर नांदो सायाव मोननायखौ लांजोबनोसै नै नोंथांमोनाबो सोरबा जानो गोसोबा जोंहानाव हादानाव फैनानै जाफैनो थालिर दङ हागोन इसानाव थालिर दाना दं दंबावोसो आरो लिसुबो दङ लिसुआबो मोनथारसिगोन मार थायखादो लिसुआ मोनथ'वाखै दे लिसुआबो मोनथ'वाखै गोदैथारलै अ माय गड नामा गोदैथार माथो गोदैमोन हादान थाबा बिदि मोनजायो नोंसानावथ' बिदिखौनो मोनजायाना थालिरखौनो मोनजाफेरा जानाव बायनानै जायाबा माव मोनजानो बिफाङा अ खान्थाल दं आरो खान्थालाथ' जाथारदोलै जानाबो जिरबोलाय मोजानि जिरग्रो दे आं लुगैथारबायना जानो दे आरो गोदैलै आयु टेस्टआनो बेलेगखा माने गोदैयानो मिलौलायो रैमालिया भिडिअ होनोबा रैमालिया बिसिगोन थांनानै जाहैदों रैमालिया बिसिगोन रैमालि नै जानोबा नै जानोबा स्पेसनि माबा फैबायलै बेयाव स्टरेजआ एसे फुल जाना दं दाननायखाय फोमोनबाथाय लाबोगोन र' जाग्रोनोसै जोङो जाग्रोनोसै लोगोफोर नै जों दा खोथिया बारि नायनो थांगासिनो खोथिया बारि नायनो फैदो गाइस खोथिया बारि नै बेयाव हालेवना दोनबाय खोथिया बारिखौ बेयावबो बोरि नालाय खोथिया मार मोजां जायो इयाव स्र'नो जोंनाव हादानाव खोथिया फुनो टेनसन गैयालै बोलोबो नाङा मार फुनो हाखायो मोसौ मार फेरा बियो जानि नायो रुनाय बायदि जादो दैयानो थायाखैलै अखा जुब हाबासो दै थायोलै इयाव नै खोथिया बारिया लोगोफोर इयाव खोथिया फोगोन बाबाया खोना दोनदो खोमा बेयावनो खोथियाखौ फोगोन बरियानो ओमफ्राय ओरै सिदा माइआ गायगोन आरोना ओजानो सिदा ओरैहाय यालागै नैबे आलियालागै बे संगालि बारिया नैबो खाथियावनोखा फुङाव सिखारनानै मोखां सुवाबाबो दसे गायग्रोनोसैलां होननानै गायनो हानाय दसे गायग्रोनोसैलां होननानै गायनो हालायबावोसो नामा न' खाथियावनो नालाय सिखारदोबो दसेनो दुब्लियाव दसे ओंखारबोदो ओमफ्राय नै ओइ फाथो बारियाव माथो दैसो जाजोब्बाय फाथो लांनो नागिरदोंमोन आं इसिमान फाथो जानो मार हिट मोनो फाथोखौ खाथुमनानै एवबाथाय ओरैबायदि हिट मोनो आं आयौ फाथोआ बिलाइ दङ ओमफ्राय नै इयावबो हालेवना दोनबाय इयो न'नि आरोना हादाननि न'नि बैयो ओरैहाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै हो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो बाय बाय